Good morning everyone. Boyko bang YouTube channel abone bahone thabai salago fane जोंहा morning एकदमबारे दुब्लियाव मारा होनो नागिरदों आरोना नै बांद्राय क्लियार स्रां जाबो फैथिं नै सानानो ओंखाराखै ओमफ्राय ट्रेक्टराव थांगासिनो दं आरो ओइथिं गुसु थांनांसिगोन आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि खस्थ' खालामनाय फिथाइखौ होननाय जाबाय रेडिखौ होननाय जाबाय अखाफोरानो दासिमबो हाबाखै ओमफ्राय बिथिं सान ओंखारसिगोन आरोना जाय बिथिं अखाफोरानो हाबाखै बिथिं सान ओंखारसिगोन मा होनो दुब्लियाव सफैबाय र' लाइट होना आं दै लोगोफोर दुब्लियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय मोखांखौनो सिनाया ओमफ्राय मबाइलखौसो लाइट सेरलायलायदों आरोना लोगोफोर बाबाया सहैग्रोबाय ओइथिं ओमफ्राय जों दायो थांसिगोन आरोना मेगन मोदै जाखादों फुरा मेगन मोदै 1 घन्टा 2 घन्टाफोरल' उन्दुनो हादों नै लोगोफोर ओमफ्राय मैया फुजायाव थांनानै मेथाइ लाबोदोंमोन आरोना बिनानाव सासेया आरो जादों इयो होनायखौ देखायनो हागोन हाया मिन्थियादे लोगोफोर थेवबाबो आं भिडिअ बानायदों आरोना बिरादनो गोसोथार माने सफैग्रोबाय ओमफ्रायो बिमा मोना मोनफैयाखै दासिमबो थ' बिदिबो नायलांबाय थादो दुब्लिबारि थाबायगासिनो दङ इनो सहैयाखै दासिमबो बैयावसो ट्रेक्टरखौ नुहुरो माथो ओइलाय ओमफ्राय साना ओइथिं फैसिगोन ओइथिं अखाफोरानो हाबाखै अखाफोरा हाबखाया अबसे बेयावनो गोदोसिगोन साननि लाइटजोंनो नुनाय नंला आरोना अखाफोरखौ नुबावोसो थांबाय थादों आरोना जों जाबायदां दायो होसिगोन लोगोफोर नै नायजाखायाहाय ओरै लाबावसिगोनसो नायलाय ट्रेक्टरा खारबाय होसिगोन लोगोफोर होसिगोन आंखौ माबायदि नुदों मिथिगौ बादालि साइज जों दायो खामानि मावनोसै भिडिअ बानायनो रावबो लोगोफोर उन्दै गथ'बो गैया नालाय लोगोफोर खेबना होग्राबो गैया ओमफ्राय दाहाय माइखौल' देखायनाय जासिगोन आं टाइम मोनबा लोगोफोर बाय दाहाय लोगो मोनसिगोन बेनिफ्राय बस्ता गैला ओमफ्राय जोंना मारा होनाया बस्थायानो जोबना होदों आरोना लोगोफोर एकदमबारे बेयावनो दोनजोबनांबाय ओमफ्राय जों बस्ता नेबाय थादों बेनिफ्राय जोंहा माइ मारा होनायाव बस्ता जोबदोंमोन नालाय लोगोफोर आं बेखौनो लायस'नो होननानै थांबाय थादों आरोना बै लामा गोजानावहाय सासे आब'आ लाबोगासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्रायो बारा देखायबाय थानो हाला दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै लोगोफोर बाय बाय